मा मुं नोंना? बैसागि बुङो। मा गामिनि? थाइगिरगुरिनि। अ थाइगिरगुरिनि। बैसागि आं नोंखौ हाबा खालामनो होनोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? जों बायदि लेखा रोङै जाम्बि महर गैयैखौ नों माब्रै हाबा लानो समायनो? बैसागि आं गोसोजों समायलाबाय। आं नोंखौ दा बावैनो हाबा खालामथारगोन। बिसोर बिदिसोना हो आं दा बावैनो नोंसिनाव थांगोन दे। थादो दे। फैदोहाय लोगोफोर। मालाय हारलियासो खाफाल गेवसिगोनहाय। फाग्लिफोर। हाब मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारोब्रा। ओइ बिमा बिमा दै लाबोलै दै एसे मुलि जानां। मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारो। न'आ हर मोनदों होननानै बांद्राय जासोगोन। मा खालामब्रा बिमा अखमबा फुथिया जाब्रेबाथाय जाब्रेबाय जाब्रेनाय जायोलै बिमा। सेंग्रा गोरलैखाय नोंस्रा खुब फुरथि खालामनो मोजां मोनथारो। नै माबा बाथ्राफोरखौनो बिदुंसो लांथारलायबाय बिनिया। फै मालै सेंग्राफोर मा खबर? मा खबर सोंदों नोङो? नोंनि नोंसासो हिराया सासे बांगाल हौवाजों खारफानानैसो दङ। दा बर' समाजा हमनानै दोनदों। नोंसोर माबार गोख्रै थांनांगौ नङाबा नोंसोर बिगुर जिगोन। सि मा लोखि सारा गथ'लै बेलाय? लोखि सारासो होनदों नोंसोरो? बाराबा नोंस्रा जेन्दायाव नोंसोरबो बिगुर गुगोनलै। माबा थांबा थां। खोनाबाय फिसाखौ खाङो मोजां जानो थाखाय, फिसाखौ मोजां नाम दोनो मोजां जानो थाखाय। हिरा सना रुफा बोरो दिनै मा गन्थं हाखो? जथ' होमब्ला बे गासिबो नोंनि दाय। आंनिल' मा दाय फिसाखौलाय सानैसो खाङाखै होनबा? गावबो एसेबो बुंथ्रा नालाय। ओइ सिरिथा नोंसोरखौ एनबेंगा आयौ हाब मा अद्भुत जिनिसलाय बेलाय। हाब आंथ' नांगौखौ मोनसनबायलै। हा सोर इन्जिनियार फाग्ला बानाया होमबा बेखौ? नों थाथ'। हाब मा एसे गोमोथाव। माइब्रा आथा बादि मोजां मोनलायनायलै बियो। दानि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया। बिसिनि मोजां मोनलायनायखौ नैबेजों बुजायनां, बेजोंनो फोरमायना होनि आं। दहाय आदा आंखौ हाबा लाथारनांगोन। नोंखौनो सिमां नुब्ला गान्दो बेलथायनानै लायो आङो। जों सानैनि बैसोआ थास'जों समान जाथों। थैखांनायनि उनावबो इसोरा जोंखौ दै आरो बोरियाव थानो हानाय बायदि एम्बु नङाबा सिंखावरि जोनोम होथों। फाग्लि हरबाय नामा नोंखौलाय? माखौ मिनिलाबाय नोंलाय? माखौ इसिबां मिनिफादों नोंलाय? आंसो मोनजादों जिरादखौ। नों मा मोनजानाय मिनिफादों नोंलाय सिबांलाय? नों मोनजानाय गन्धआनो आंनि गन्थंजों हाबनानै उदै गंसे मानि मिनिनाया हाबजोबथारदों।
ओइ थुद' नङाबा दा बाथ्राफ्रा उनफ्राव बोरैबासो जानो हागौ। दिनै बयबो रंजानांगौ गोगोम पार्टि जानांगौ दैब्रांखौ लोगो मोननायनि जागोन ओइ बैथिबो लायलाय लाय होख्लायनांगौलै खुवा खुनायजों लोंनायजोंनो थिगसे जाखागोन प्ले खालाम गोसो एक्सिडेन्ट जाबायलै एक्सिडेन्ट फाग्लाया खुवाखायसो मेगन नुगासिनो माब्रै थैबायसो नामालै ओइ दैब्रां मानसियासो थैबायसोलै दानिया मा खालामनांगौ
heo này मानसिया थैबायलै थैबाय आइ फिसा माबोरै बिदि जाया नोंसोर नुदों नामा औलै जौ लोंनानै होलांदों मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जादों आयै फिसा मैयासो बांगालरनिफ्राय बन्द मोननानै फैदोंमोन आदा बे मानसिया नोंनि मा जायो आंनि फिसाला जायो आयै मैयासो बांगालरनिफ्राय फैदोंमोन बिदिनो लोगोफोरजों लोंनाय जानाय सोबनायावनो बिदिनो जालांबाय मा खालामनो आदा दानि सेंग्राफोरबाथाय बेफोरबायदिल'सै आयै फिसा नायल' जाल' सासेल'थारमोन मैयानो बांगालरनिफ्राय फैदोंमोन नोंखौ लानानैनो संसार मोना दा नों आंखौ नागारलांबाय आं सोरखौ लानानै संसार जाबावनो आं सोरखौ लानानै संसार जाबावनो दा नोंखौ नागारलांबाय हामबायसै आदा हामबाय थुदो आदा न'आव लांसै थुदो ओइ बाबुमोन हमदोलै हमदो थुदो लादो थुदो ओइ आदा गुमा बोरमा लानानै मा बिरलायलायखोब्रा नोंलाय आंखौ गुमाखा बिरलायदोंसो नंगौ नारा नोंलाय आङो थाबायदोंसोलै थाबायदों बोरमा बुन्दा आदि लायदां बिरनो हानायमोनब्लाथ' ओरैयाव होख्लायथारगौमोन आङो नोंहालाय माथो उकिल होनलाय खामला मावला बायनानैसो जायोनो नों आंखौ खोनाथाराखैना आदा हा आं दाना खामला मावलालै आं खोनाथाराखै मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आं दाना मेमब्रायग्रा औ आदा मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आङो बाबा माबादि मेमब्रायग्रा नोंलाय जाथावथारिखौ जाहोग्रा ओरैजों जाहोग्रा औ हामाथो नंखो नोंलाय औ आदाया बोरमाखौ बुन्दा होनदोंमोन नामा औ फंबाय बुन्दा है बुन्दा होनालाय बिदिखौ हा बेखौ बुन्दा होनाथाय माथो नंखोब्रा नोंलाय बुन्दा होनालै आदा बेखौ बुन्दा होना नों आंजों हेबनोसो सुलु लादों नङा होमबा बुन्दा बोरमाखौनो बुन्दा नङा होनना बुंगासिनो दं नङा होमबा मानसि मोजां नङा नोङो मा जाखो मा दावलायबाय थाखो बे उकिल मेमब्रायग्रा देवानियानो बोरमा बुन्दाखौनो बुन्दा नङा होनना बुंदोंब्रा नोंहालाय माथो नुखाथारनानै नङा होनबाय थानांगौ बोरमा बुन्दाखौलाय बोरमाखौ बुन्दा होनालाय बाजै बोरमाखौ फान्थासो होनो फान्था नंगौथ' बोरमाखौ फान्थासो बुंमारो फान्था 텐션 उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखरा धोनि गरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखरा धोनि गरिब टेनसन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों
उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बैसो गोरलैयावनो हाबा लानाय बैसो जाया गारा जौ लोंनाय सिगारेट सोबनाय थांखु जानाय टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया juk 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 बोथोरा थांदों खोन्दो खोन्दो बैसोआव हाबदों हालो दैलो बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फसफेट बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फसफेट मैगं थाइगं मानसियानो होयो मुलि रोङाब्ला खबरदार मानसिनावनो गावफिनगोन गुलि टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन आंनो दिनै नोंनि जोबथा फिननाय नांगौ जोबथा सोंनायनि फिननायखौ आं नोंनो मा होनांगौ आं फन हरब्लाबो सुइच अफ खालामनानै लायना खारना मा मानसिनो इसोरा नायनो थाखाय मेगन हरदों खोनानो थाखाय खोमा हरदों दाख्लै बर' समाजाव मानो हमजायामोन सोर हौवाजों दोनखारलाङामोन नों मानसिया गुबुन हारिजोंबो बेराय मोना नामा बे थुलुआनो बर' समाजा एदा होनानै मेथाइ खुङोदा आंखौ बास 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 बिनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो बे समनिफ्रायनो आंनि मेगन नोजोरनिफ्राय बेसेबा गोजानाव लंपेन्ट गानग्रा हिन्जावा आंनि आइ आफानि माब्लाबाबो बिहामजो जानो संबाय मिथिबाय लेट्स गो या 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 या
मासि गोबाव खिखोब्रा बेलाय एफा गोबाव खिबायबायलै दाबो सफैबाया होद निनसो बालायलांबायमोनलां मैया मैसो बेदर जानानै उदैया गन्दगल जानानै आउट गोयिंआ थिग जायाखैलै आदसा गुमा आदा मा एमएल सिनाव मोसौ गायखौ बिनानै मोनाब्ला मा खालामनांगौ मिथिबायना नोङो ओहो आं मिथिथाराखै आं नोंनि उन उन थाग्रासोलै नै बेलाय माथो हा बोरो बेखौ मेदामनो खिथानानै गन्दगल खालामबोनांगौ याब भामनालाय बेखौ भामोना हाब मासि मोजांलै ओइ नुवा खाथि मोननो बावला ओइ हरदो सारा दंना गैया गैया मेदामालाय दंना गैया दङ मेदाम मा खबर उकिल सारखौ एसे नांगौमोन फैयाखै दा 3 बाजियावसो सफैगोननो मेदाम सारनि सिंनि खामानिखौ जों मिथिगौ मा सिंनि खामानि बेलाय उकिल माने गाहा रागा जोंगोनदां मेदाम दे रागा जोङा दे बुं दे नैबे सिख्लाया जोंनि खुरमा जायो नोंसिनि सारा बिनावनो सम सम हर थाहैबाय थायो बोरो नायनां सोर बियो नंथारगौ मेदाम बे सिख्लाया गावनि सावगारिखौ सारनोसो होफैनो थिनदोंमोन नाथाय जों दा नोंनोसो होफैदों फैथोंसैल' बियो नोंसोर थांदो एसे खरसाफोर हरबा हामगौमोन मेदाम बिदिब्ला बे बाजौ रांखौ लांदो खिन्थु मानसिखौ हले आंनिसिम हमनानै लाबोथारनांगोन दे जागोन मेदाम जाथारगोन आंबो हले बेबादि मानसिखौ नायनो हाखाथारा मेदाम बेखौ दानो खानायाव हमनानै बुद्रुथारगोन आं थादो मेदाम थादो दे थांदो दे जालासिगोन बियो सानब्रैले थिगैनो दंथ' हाब उकिल फंबाय माथो बिदिजोंबो मोनजायोब्रा नुखो नोंलाय आं जाबाय उकिल बैसागि मा आं नोंखौ बेयाव लेंहरनायनि खारनानो जादों आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नों मा बुङो आंनि जिउआनो दुखुथिया जिउजों दाजानाय नोंसोर बायदिया आं बायदिखौ आलायनानै लानानै मा मुलाम्फा जानो न' जायनि गोसोआव दुखुथियाजों बुंफबनाय बिनाव गोबां गियानबो हाबफुंनानै थायो आच्छा आं मोनसे खोथा सोंनि नोंनाव मा नों बबे थाखोसिम फरायनायमोन बेखौ आंनो अननानै खोन्थानांगौ आं जेब्ला 9 थाखोआव पास जायो अब्लानो आंनि बिफाया गोमालाङो बिनिफ्रायनो आं आंनि फरायनायखौ दोनथ'नाङो बेस नोंनि एसेब्लाबो लेखा फरायनायाव आंनि आइ आफाया जोबोद गोजोननाय फैगोन आं नोंखौ दाख्लै नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनदों आरो थानो हायै बायदि गोसोखांबाय थादों नाथाय आं जे नेहाद गोरिब थाखोनि न' आइ आफाया गोरिब थाखोनिखौसो जोबोद मोजां मोनो नों दाखोर बारिनिब्लाबो बारसे समायना गलाब बिबार बैसागि आं नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोनबाय बैसागि बिमा देंखो बाबाया फरायसालिनिफ्राय फैदोंना फैयाखै मिथिया हा मा जादों मा जादोंसो होनदों नोङो मिथियाखै नंदों नों आंखौ रिन्दाव नोंबा जे मा जादों सोंहैनाय भितराव जागोन सार
बेनोथ'लै मा जाखोथाय बुजिनोनो हायासै बाजै मा जादों नों खिथायाब्ला माबोरै मिथिनो जोंलाय नोंसोरबो एखे बिलोनि नासो आच्छा मा जादों बाजै बुंदोल' दे मा जामारदों बिलाय नों खोन्थागोनथ' समायला खोन्थागोन होननानै सयथिथालै बाजै नै खोमा खेबबाय आं नों जाखौ सोंदों मिथिब्ला खिथाथारगोन आं नों बे सिख्लाखौ मिथिगौ ना मिथिया बोरो आंथ' मिथिथारालै बाजै सिखोमानो दासान नोंबो सयथिथालै बाजै साननि मोनसे जोंनाय हरनि मोनसे जोंनाय खोमा खेबनानै समाय लायो आं बे सिख्लाखौ नुहांबो नुवाखै आं सारजों आं सब समाय एखे लोगोसेनो थाबाय थायो हा बहा मोना नों बे फट'खौ बाजै बेखौ उकिल होफैदों बे सिख्लानाव नोंसिनि सारा सम सम थाङोनो माथो साला उकिला बिनिसो उकिल जादों बियो र' बाजै दसे थाथ' बेखौ दानो हमनानै लाबोगोन आं नै सार साला उकिला नोंखौ बे सिख्लानाव थांबाय थायो होननानै बुंदों बेखायसो बाजैया रागा जोंदों हाबाब मा एसे बैजात मानसिलै बिसोरो मानसिखौ कि बेबायदि टेनसन खालामबायो र' सार बे मानसिखौ हमनानै लायनां मा जादों हिरा बैथालि लाजा नोङो मालाय मोजां मोननाय हौवाखौ मोजां मोननो मा जाखो मिन्थियाखै सानदों नोङो मालायजों मोजां मोनलायलायनाय बिजामादै सोमोन्दो जानायखौनो मोजां मोननो लाजा नोङो नों मोजां मोनला नोंहा मानो गारजानांगौ जाखो नों दिनैनिफ्राय आंनि बिमादै नङा नोंखौ लाजि गैयै नों आंनि बिमादै नङा दिनैनिफ्राय आदै बिमादै नङा नोङो आं दिनैनिफ्राय एफा गाज्रि आखल लाजा मालायनि गोसोनाय हौवाखौ सेनो आदै लाजा नोङो बैथालि लाजि गैया नोंखौ दिनै बुथारथारगोन आङो लाजा मालायनि हौवाखौ सेनो लाजा नोङो बैथालि गोसाथारलै नै आगै नोंदा बारा बुदायाहाय नों लाफाबाय थादे आं दंलै बाजै नै आरो आं साननायसो बावलायलांबाय नै आगै नोंहालाय मालाथो हाबा लायो आरो आं साननायसो बावलायलांबाय बे रांफोरखौलाय सोरनोथो दोननो होनांगौ जाखो बे बोरमा जायै थाखाखौलाय मा सिन्था खालामदोंब्रा नोंलाय बाजै होथारनांगौलै फाग्लाफ्रा मानो थगायबा नोंसोरलाय जोंनि मेदामखौ गाथाया जानला मोनला मानसिलाय सिखावसो नामा नोंसोरलाय मा मोसौ बायदि गाथा गान होलाबायखोब्रा आइया हगालै सोरजाब्रा नोंसोरलाय आइया हगालै हगाय हिन्जाव दं हगाय मारबायलै नै बारला मारबाय अब्लाबो आं नोंखौ गाज्रि मोनथारामोन गुमा आं सोरखौ नायनानै थाबावनांगौ गुमा सोरखौ नायनानै थाबावनांगौ आंलाय लोमजाबा नों आंजों बाजायोमोन आं दाना सोरखौ बाबावनांगौ गुमा सोबदोलै नांला आंना देहाया एसे गाज्रि माथो दाबो फैदाब्रा लेंनानैसो लायनांसिगोन नामा फैगोन आं दिनै बिनि खोथा होखादों मन्दिराव जुलि लायगोन होननानै
मन्दिराव जुलि लाखांनायनि उनाव हाथिखौ जथार होनांगोनलै आयंआ खोनाब्ला जोंखौ खम रागा जोंगोन नालै नोंसोर बेखौ जेबो सिन्था खालामनाङाब्रा आं दंना ओइ माथो नों मोजां मोननाय हिरेया बैसागिखौ बिमादैसो जायोनो दाखालि बैसागिजों मोजां मोनलायनायखौ खोनानानै हिराजों बैसागिजों गुद्दा गुद्दि नांलायखांबायनो नंगौ नामा औ हैद नोंनि गुजुनाया बारा जाथारबायलै डक्टरनावसो देखायनांसिगोनदां ए हनैलै फैबायदां ए बेनोलै नंगौ बेनो थ' बैसागि आं नोंखौनो फैगोना फैला मानो इसेबां गोबाव जाखोसो नंबायमोन धोरोमबीर मा जाखो धोरोमबीर मा जाखो नों थुदो बेखौ माबा डक्टराव लादो थुदो माबा थुदो उनसुला मानसिया माबोरै जाखो आरो माबोरै जानो मोना हठात थै गोबादों आदै बिनि उनाव बियो सेन्सलेस जादों बेल' नोंसोरबो माब्लाबा बिदिनो जागोन नोंस्रा सोरबाफोर माबाफोर जादों नामा औ आदै नोंनि मा जायो धोरोमबीर होनो आदै आंखौ जुलि लानो होननानै लेंहरदोंमोन बेयावनो हठात थै गोमानानै जोबोद सेन्सलेस जाबाय बियो आदै आंनो धोरोमबीरनि बिफा नोंसोर आंखौ सिखावनो नागिरदोंमोनथ' नोंसाखि न'खर गैयामोन बे मानसिखौ गोदाव सोराव खालामनो बेमारिनि न'खरनि मानसिया सोरमोन आंनो सार नोंथाङा सेम्बाराव फैथ' जागोन सार फै हाबफै जिराय दा बर्थमान बेमारिनि हालोदा मोजां नङा आं जोबोद नाजादों दा एसे मोजाङाव फैबाय नोंथाङा सुबिदा दङब्ला रुगिखौ हायार सेन्टाराव लांनाया गाहामसिन जागोन जेरै भेलर बा एप'ल'आव लाङोब्ला रुगिया गाहाम जानो हागौ जागोन सार नमस्कार बेमारा सिरियास जाबाय नोंसोरो बे गथ'खौ न'आव लाना थांफिनदो आं धोरोमबीरखौ भेलराव लाना थांसै दे आदै थ'दो न'आव थांफिनसै ओंखार थ' सारनिसिम थ' ओंखार सारनिसिम माबा थ' दासो मोनदों नोंसोर सालाफोर बेराफोर थ'
माफ खालामदोलै माफ खालामदो रिन्दाव बिसिनि गाथाखौ खेवना होदो साला थगायसुलाफोर माथो माथो दाय मावलाबायबाय नोंसोरलाय हा नोंसोरलाय मानोथो बिदि नंथारिखौ थगायामोन सारनाव मोसौ गाय दरखास्त होनानै मोनैनि थगायफ्रांदों सार निमाहा होदोलै सार अननानै निमाहा होथारदो मालाबाबो हामबाय बिदि हामबाय गोरोन्थिखौ मावथारला नोंसोरखौ माफ होबाय आं नोंसोर दिनैनिफ्राय माब्लाबाबो बिदि दा थगायसै दा नोंसोरनो मोसौ गाय माफा माफा बायनानै लांनो बे रांखौ हरनाय जाबाय बिदि दा थगायसै दे मावथारलालै सार जों माब्लाबाबो बिदि मावथारला इसोर हामबाय हामबाय जों दिनैनिफ्राय मावथारला जों जादों जोहोलाव आंहा बेखौनो मा जाखो मा बेरखौ एवनानै बिखा ख्लाब ख्लाब मोनथारदोंमोन हां मोसौसो मोनबोदों माथो जा मोजांखा जाहा एमएलसिया हरदों उखिल बेफोर जाबाय उखिलनि खामानि गोसो जायोबा नोंनि हिनजावखौबो आंनि खालामनो हागौ हा आंनि हिनजावखौ साला नोंनि हिनजाव खालामनानै लानो नागिरदों र' नोंखौ दा होगोन आं रुवाजों मिथिगौ नोङो र' नोंखौ दा नायथारगोन आं साला मालायनि हिनजाव सेग्रा बियो होनो साला होनो नामा आखायाव दानो नामा ना बिखायाव दानो नोंखौलाय ओइ साला होनो नामा होथार नामा बिखायावनो नै होथारनोसै आंना ओइ साला साला आंनि एथ' मोजां जारौ खावलाय नारें खमला बायदिखौ खि बे फाग्लानो हरो आङो थांबाय साला थु लादो थु बुरि थु लादो माबा थु लादो थु नैबिजों ला नैबिजों ला एमएलसि सार हरनाय एमएलसि भाई भाई सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै मा जाखो आफा मा जाखो आइ बिफा माबारै फै
मा जाखो नायलाय थै गोबाजोब्बाय दाखालि डक्टरनाव देखायब्ला डक्टरा सिगारेट सोबनानै ब्लाड केन्सार जाबाय होनदों मा आफा ब्लाड केन्सार फिसा औ ब्लाड केन्सार बिमा बिफा बादा होनायखौ मानियैनि नोंनि अख्रा गोसोनि थाखायनो सिगारेट सोबनायनि जाहोनाव जाबाय नोंनाव ब्लाड केन्सार आयै फिसा फिफा डाक्टारनाव लादो आइ फा डाक्टारनाव लादो आं गोरोन्थि मावबाय आयै आंनि जिउआ जोबसिगोनखौ आं मिथिखाबाय आयै आफा नाथाय आं आंनि गोसोनि अख्रायाव आं नोंसिनि साननायखौ जाफुंनो हायाखैसै आं पापि आयै आं सुनि अहंकारा मानसिखौ मा खालामो दिनै नोंखौ लानानै जोंहा बेसेबांबा गिदिर मिजिं दंमोन सिमां दंमोन नाथाय दिनै बे मिजिं आरो सिमाङा फैमाल आफा बेमारा सिरियास जाबाय नोंसोरो बे गथ'खौ न'आव लाना थांफिनदो आं धोरोमबीरखौ भेलराव लाना थांसै बेस नोंनि एसेब्लाबो लेखा फरायनायाव आंनि आइ आफाया जोबोद गोजोननाय फैगोन आं नोंखौ दाख्लै नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोनदों आरो थानो हायै बायदि गोसोखांबाय थादों ओइ लोगोफोर धोरोमबीरखौ भेलरनिफ्राय लाबोफिनबायनोलै ए नंगौना औ जोंबो लोंनाय जानाय सोबनायखौ एंगारनांसिगोनलै नङाब्ला जोंबो सानसे बेबायदि जाहैनो हागौ जों दा बिनिफ्राय मिथिनो मोनो माखासे बेमारखौ मानसिया गाव गावनो सोनानै लायो जेखि जाया जों गोरोन्थिखौ बुजिनो हाबायथ' जों धोरोमबीरखौ नायथावथाव आदैनि सिगाङाव जोंनि सोबनाय जानाय लोंनायखौ नागारसिगोन होननानै समायलायनांसिगोन थुदो नङाबा जोंबो जोंनि देहायाव बेमार गैयैखौनो बेमार सोनानै लानाय जागोन थ'दो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जम राजा मिथिबाय बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियर बयज दाखालि भेलरनि डक्टरा धोरोमबीरनि जिउखौ गोबाव समसिम थानाय नंला होननानै बुंहरदों जोंनि जिउनि सिमाङानो फेलें जाबाय आयै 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 नै थु धोरोमबीर फिसा नों मानो बिदि जाखो फिसा मानो बिदि जाखो धोरोमबीर फिसा आफा नों मानो बिदि जाखो आफा नों बारा मोनथारबाय धोरोमबीर फिसा आफा नों बारा मोनथारबाय थैज' हम आफा आं नोंसिनि थैज' हम आफा धोरोमबीर फिसा आं मा खालामबावनांगौ आसुखान्दा खालामबाय धोरोमबीर फिसा थैज' हम आफा थैज' आं हम सुनि आयै थैज' हम फिसा धोरोमबीर फिसा आं मा खालामबावनांगौ थैज' हम आफा थैज' हम फिसा धोरोमबीर फिसा धोरोमबीर फिसा नों नागारलांबाय फिसा धोरोमबीर नागारलांबाय
धोरोमबिर फिसा नोंसोर आंनि फिसानि समान धोरोमबिर फिसा आफा नोंसोर आंनि फिसाखौ नुबायथ' बेनि थाखायनो गोबां मिजिं दंमोन आफा आदै आंखौबो जों दिनैनिफ्राय खोमाजोब्बाय आदै आंखौबो लांफा धोरोमबिर फिसा फिसा धोरोमबिर आदै जों दिनैनिफ्राय लोंनाय जासोबनायनिफ्राय गोजानसै आदै धोरोमबिर फिसा आंखौबो लांफादो आफा नों मानो गालांखो आफा बास आं गोजोनबाय गोबां मिजिं नोंसिनि गोसो नों मोजांब्लानो बुहुमाव सासे मोजां मानसि बांगोन धोरोमबिर आफा नों मानो आंखौ गालांखो आफा धोरोमबिर फिसा नै फाग्लि धोरोमबिरा थैबायनो मा नंखा नंगौ नंथारगौहाय थ' धोरोमबिर फिसा नों मानो गालांखो नोंनि थाखायनो बिखा सौयै सौयै थैलांसै आं फिसा नोंसोर मा जादों मानो गावलाबायदों नों धोरोमबिरखौ माबा खोनादों हो औ बियो थैबाय बैलाय सावगासिनो दं नङा बे माब्लाबाबो जानो हाया नङा धोरोमबिरजों हगार आंखौ हगार धोरोमबिरजों हगार आंखौ दुखु जानानै मालाब थांबावदो सोबहैबावदो लोंहैबावदो जाहैबावदो जोंखौ एफाग्राब मानि अफमान दासै मोगथां जों दिनैनिफ्राय लोंनाय जानाय सोबनाय गासिखौबो नागारजोबसिगोन
नों गिदों ओइ नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांथ' ओइ ओरै फैद' नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिसन लानो थांनो नागिरदों बाह आंबो बे कलेजावनो एडमिसन लाबाय नों